दिनै जोङो सेन्ट्रेल इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव सारा बिटिआरआवनो जोङो मोनफ्रोमबो डिसि अफिसाव जोङो मोनसे मेम'रेन्डाम होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारि लानायनि मेन उद्देश्यआ बेनो जे दिनैनि थारिखआव जोंनि समाजाव नुनो मोनदों जे मेलानि नामाव जे इलिगेलि जुवा जानाय जुवा खालामनाय बे हाबाफारिखौ जों नुबाय थानो मोनदों। आरो बेजों लोगोसे जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोर जाय स्कुलाव फरायनाय लाइमोनफोर हिन्जावसायानो जा हौवासायानो जा बिथांमोनाबो बे जुवायाव लोब्बा थानायखौ जों नुनो मोनदों। दा ओंखायनो जोङो डिसि महोदयनो जों दिनै मोनसे इउपिपिएल दोलो लाइमोन गांखंनिफ्राय मोनसे मेम'रेन्डाम गथायनाय हाबाफारि लादों जाहाथे बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलाव थाबैनो बे जुवानि नाम मेलानि नामाव जे जुवा होनाय बेखौ जाहाथे खुब खम दिननि गेजेरावनो जाहाथे बेखौ बन्द' खालामो। खार'ना फैबाय थानाय जोंनि समाज भबिसतखौ नायनानै जाहाथे जोंनि ओनसोलाव बेबायदि जुवा कालसार आरो बेजों लोगोसे सारा जोंनि ओनसोलाव जेसेबांखिनि गाज्रि थासारि जानाय बेजोंनो लोब्बा लाखिनायखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो खुब खम दिननि गेजेरावनो जाहाथे बे बन्द' जायो बिनि थाखाय जों मेम'रेन्डाम गथायनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो बिटिसि प्रसासन जाय दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जे बिटिसि सरकार सोलिगासिनो दं बिथांमोननिसिमबो जोङो खावलायनाय जे थांनाय बोसोराव इउपिपिएल सरकारनि दिनाव खुनु बेबायदि जोङो मेलानि नामाव जोङो जुवा होनाय बेखौ नुनो मोनाखैमोन। 5टा बोसोराव बे ओरैनो थांदों। खुनु मेलायाव जुवा होनाय बेखौ रावबो नुनो मोनाखैमोन। दा दिनै गोदान सरकार फैनाय लोगो लोगो अखानायैनिफ्रायनो जोङो जुवा होनाय बेखौ बयबो नुदों। आरो बेजों लोगोसे जोंनि लाइमोनफ्रा बेयाव जुरित्त' थानानै दा बिमा बिफाखौबो जोङो प्रेसार होदों थाखा फैसानि थाखाय। दा मेलायाव हगार हरनो थाखाय बिमा बिफायाबो फैसा बिथांमोननो गथायनो गोनां जादों। दा बेनिखायनो जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि समाजा जाहाथे नस्थ' जाया, जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे फरायनायनिफ्राय गोजानाव थानाङा आरो जोंनि ओनसोलाव जाहाथे ड्राग्स बैफोर गाज्रि थासारिया जाहाथे फैया, बेनिखायनो प्रसासन बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे खुब खम दिननि गेजेरावनो बेखौ बन्द' खालामनांगौ।